नै लानानै ओंखारलायबाय लोगोफोर आं दा नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो दिनै खालामलांसैलाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दा होमबा थांनोसैलाय नै आङो थांनायनि सम जालायबाय ओमफ्राय दा माखासे खामानिफोर दं नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन थारमाने माखासे जिनिसफोर बायनांगौ दं आरोना दिवालीनि थ' होमबा दिनैबो थांसैलाय आं थांग्रोनानै लांसै दे आलौ फैयो दा बेनि थाखायनो बेफोर बै फोरबोखौ नांगोल जांख्रा होननानै बुंनाय जायो आलौ फैनायनि थाखाय फैबाय ना औ दर औ फैलाय बैजों थांदो दावलांदो औ नै फैबाय बिसोरो बेयावहाय औ हास्लाबला र' मामि र' नै टाउनाव फैबाय जोङो माखौ दै लोंनो दा नै टाउनावसो दं आयौ लाहोआनो आंखौ भिडिअ खालामोआनोहाय आंखौ लोगोफोर नै आङो दहायथ' एसे एनै भिडिअ लादोंमोन थारमाने लानोबो सानदोंमोन आं दहाय सानावनो न'निफ्रायनो जागायजेनदोंमोन ओमफ्रायहाय नै आङो माबायावबो थांबाय अफिसावबो थांबाय ओमफ्रायहाय बेयावबो जोंना सेमिनार जादोंमोन आरोना गथ'फोरनि सेमिनार जादोंमोन क्लास जाखायाखैमोन ओमफ्राय बेयाव दसे थानाय जाबाय आङो ओमफ्राय बेनिफ्राय नै एसे बायदिसिना बायनो थाखायहाय बिनानाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय दा बेजों लोगोसे नै फिसाज्लाखौबो लानानै थांफादोंमोन ओरैबायदि खेरें मेरें जेबोखौनो लानोबो हास्लाबा आरो माने बिदिबो जेबो माबानो खालामनो हायासै आरोना ब्लगबो खालामनो हायासै ओरैबायदि खेरें मेरें जाखादों दिनै बांसिनथार आरो ओमफ्राय बेनि थाखायनो नै जायासै न'आव फैनानैबो खालामनाय जायासै जेबो ओमफ्राय दा बेखायनो नोंथांमोनजों आङो मोनसे कमेन्ट्सनि रिप्लाइसो होनो सानदों आरोना दा बेखायनो दा नै आंहाथ' मोनाबासो जाखायो नालाय भिडिअफोरा सानाव लानो मोनाबाथाय खालि मोनायावहायसो रायलायनांगौ जाखायो नोंथांमोनजोंहाय दा बे कमेन्ट्सखौहाय नोंथांमोनजों आङो कमेन्ट्सनि रिप्लाइखौहाय होनो सानदों एसे गोबावानोसैमोन बे कमेन्ट्सखौ हरनायाहाय ओमफ्रायहाय आङो रिप्लाइखौनो होनो टाइम मोनाखै माने बिनि भिडिअ लाबो होननानै बुंहरदोंमोन नालाय ओमफ्राय गोबाङानो बे कमेन्टजों लोगोसे गोबाङानो बयबो सानोआनो जानांगौ बांसिनानो ओमफ्राय आङो लाबोना लाबोआबो सानदोंमोन ओमफ्राय उनावहाय सानबाय आङो लाबोनोसै बेखौ बुंनाया जेबो जाद्रायनाय नङा खोमा होननानैहाय सानदों आरोना ओमफ्रायहाय थारमाने मिन्थिनो लुबैनायाबोथ' बयनाबो थाखासिगोन मानो होननानै बुङोब्ला सिगाङावनो एसे मिन्थिबाय जेला ओमफ्राय बेनो आरोना मारै थाफैखो बेखौ सोंनाय जादों माने ओरैबायदि सोंदों नोंखौ होखारहरदोंना नों हारसिं न'आव फैदों बाबुखौ मोननायनि बेसे गोबाव सिगाङाव न'आव थाहैयामोन बोरै बिदि थाहैनाय जाखो बिनि भिडिअ लाबो होननानै बुंदोंमोन नालाय नोंथांमोनजों आङो बेखौनो बे कमेन्ट्सनि रिप्लाइखौ होनो सानदों आरोना मिथिखाबाय जेब्ला गासिबो खोथाखौनो ओमफ्राय बेखिनिखौ खिन्थानाया जेबो जाद्रायनाय नङा खोमा सानदों आङो जेबो गाज्रि जानाय नङा खोमा साननानैहाय आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों आरोना मारै जानानैहाय मारै बायदि गासिबो जेनेबा फुल डिटेल्सआव आङो होजोबनो हायाब्लाबो आङो बुंगोन आरोना माखासे खोथाफोरखौहाय एसे रेस्ट्रिक्सन दं नालाय दासिमबो ओमफ्राय दा बेनि थाखायनो आरोना थेवबो नोंथांमोना मिथिगोन आं माबोरै फैदों बा माबोरै थाफैनाय जाखो ओमफ्राय बेजों लोगोसे जेनेबा बाबुआ बेसे गेदेरमोन बेसे गिदिर जाखो बा बाबुखौ मोनो ना मोनाखैमोन बेफोरबायदि ओमफ्राय दा होमबा बेखौ मारै फैनाय जाखो बेनि सिगांनो आङो नोंथांमोननो खिन्थागोरनि हाबानि बेसेबां मान्थनि उनावहाय थाफैनाय जानायखौहाय थ' हाबाया जादोंमोन जोंनिया मार्चआवहाय जादोंमोन 2022 मार्चआवहाय 2 मान्थ्सनि उनावहाय प्रेगनेन्सि पजिटिभ जाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय माने जों सानैनि गेजेरावथ' गासिबो थिगानो दङमोन जेनेबा ओमफ्रायहाय दस्रा खबरखौ आं जेबो बुंथ'ला जायखिजाया जों सानैनि गेजेरनि बाथ्राखौल' बुंगोन आरोना जों सानैनि गेजेरावहाय गासिबो थिगानो दंजोबोमोन ओमफ्रायहाय बिदिनो 3 मान्थ्ससो थांबाय आरोना जेबो प्रब्लेम गैयामोन 3 मान्थ्स माने दै थानायनि 3 मान्थ्सखौ होनना बुंदों आङो जुलाइआवहाय मानिफ्राय जों सानैनि गेजेराव प्रब्लेमा जादों बेखौ आङो एसे बुंनायनि माने जुलाइआवहाय जोंना गरम बन्द मोनदोंमोन सामार भेकेसन ओमफ्राय सामार भेकेसनावहाय बिदिनो
15 days ना बेसेबांबा मोननाय मोनदोंहाय ओमफ्रायहाय 15 days ना बेनि बांसिन मोनदों आं बांद्राय गोसोआव गैला हो ओमफ्राय जायखिजाया आङो सामार भेकेसननि 5 days दंबावोमोन आरोना 5 days आवहाय आङो न'आव फैदोंमोन ओमफ्राय ओरैनोथ' हाबा जाजेननायनिफ्रायनो आङो न'आव हर थाफैफेराखैमोन आरोना ओमफ्रायहाय बेनो फार्स्ट टाइम आंनि हर थानायाहाय ओमफ्राय जायखिजाया हाबा जाखांनायनि उनावहाय आङो माबासिम जुलाइ मान्थसिमावहाय बिदिनो खेबनैसोल' फैनाय जादोंमोन आरोना खेबनैसोल' फैनाय जादोंमोन न'आवहाय बिदिनो फुङाव फैनानैहाय बेलासियाव थांफिनो आरो ओमफ्रायहाय जुलाइ मान्थनि जेब्लानाखि माबा जाबायमोन मा होनो गरम बन्द मोननाय जादोंमोन गरम बन्द'आवहाय बिदिनो माखासे बन्द'आ थांजोबखाबाय बेयावनो थानानैहाय ओमफ्रायहाय आङो 5 daysखौहाय न'आव थाफैनाय जादों आरोना ओमफ्रायहाय बे न'आव थाफैनायनि उननिफ्रायनो माने थांफिनबाय आङो जेब्ला क्लास खुलियो 25 जुलाइआवहाय 25 जुलाइआवहाय खुलिदों ना मादोंमोन बेबायदि ओमफ्रायहाय बेयावहाय थांफिनबाय ओमफ्राय थांफिननायनि उननिफ्रायनो एसे प्रब्लेमा जाबोनो हमबाय आरोना जों सावनाय गेजेरावहाय माने एसे बेनि माबाफोराहाय बिहेभियारफोराहाय एसे सोलायबोबाय आरोना चेन्ज जाबाय ओमफ्राय बिदिनो माबा मा होनो जेनेबा चेन्ज जानाया बिहेभियार चेन्ज जानाया मायाव जादों होननानै बुंगोन जेनेबा आंखौ रायनाय बिदि नङा आरोना बेबायदि रायदों मादों बेबायदि नङा ओमफ्राय माने ओरैबायदि सिगां समावहाय जे मामोन आं गाव अफिसनिफ्राय फैनाय टाइमावहाय जेनेबा आंखौ फन हरनानै गेट खुलिनो थिनहरोमोन बेफोरो चेन्ज जाबाय माने आंखौ लेंहरला आंखौ फन हरला बिदि जाबाय आरोना ओमफ्रायहाय आरोबाव अफिसाव थानाय समावबो फन हरोमोन जेनेबा ओमफ्रायहाय बेबायदि बेबो चेन्ज जाबाय बेबो गैला ओमफ्रायहाय बेबायदिनो आरोना ओमफ्राय अफिसनिफ्राय फैनानैहाय डिनार खालामजासेयावनो एसे एनै हाबनानै जेनेबा रायलायोमोन आरोना आंजोंहाय ओमफ्रायहाय जेनेबा ओमफ्रायहाय बेबो चेन्ज जाबाय बेबो गैला आरोना रायलायनायफ्राबो माने लासै लासै चेन्ज जालांबाय बेयो ओमफ्रायहाय ओरैबायदि जाबाय बे समावहाय जेनेबा ओरैबायदि चेन्ज जाबाय लासै लासैनो हठाৎ करि चेन्ज जानाय जाहैबाय आरोना हठाৎ करि ओरैबायदि चेन्ज जाबाय बे समावहाय न'आवथ' आङो खारबोआखै ओमफ्रायहाय बेबायदिनो बियो जेरैबायदि आंखौ खोथा बुंनानै दोनफैदोंमोन आरोना मोनसे सेप्तेम्बरावहाय बियो दोनफैदों आंखौहाय ओमफ्रायहाय बे टाइमावहाय बेबिया माबायावहाय उदैयावहाय 4 monthsल'मोन आरोना ओमफ्रायहाय बियो दोनफैबाय बेबायदिनो मोनसे खोथा बुंनानै जाय खोथाखौ खोनायोब्ला बयबो माने रावबो थानो हानाय नङा आरोना ओरैबायदि दुखु मोनगोन माने जेबो वर्ड्सआनो थानाय नङा जाय बाथ्राखौ खोनायोबा गार्लफ्रेन्डआनो जा माने माबायानो जा हिनजावानो जा आरो बे समावथ' आङो प्रेगनेन्ट बावसोमोन ओमफ्रायहाय माने वर्ड्सआनो गैलामोन आरोना आंनावहाय मा बुंनो बे खोथाखौ खोनानायनि उनावहाय ओमफ्रायथ' मा बुंबावनो जायखिजाया दोननानै थांबाय बियो ओमफ्रायहाय मारै बेबायदि सोलायदों माने आंबो बेखौ हमनोनो हायाखै माने एफाराब बेबायदि चेन्ज जादों ओमफ्रायहायथ' दोननानै थांबाय ओमफ्राय बेबायदि होननानैहाय ओमफ्राय जाय खोथाखौ आङो माने बुंनोनो हायामोन आरोना न'आवबो खिन्थानो हायामोन आङो माने सानसे समावहाय बियो सोलायफिनगोन खोमा बेबि जाखांनायनि उनावहाय बेबायदि जायोबा सोलायफिनोबा माने जों सानैनो मिलायनानै थाफिननांगोन नालाय असमान जागोन बेहाबो एसे गाज्रि खोनागोन होननानैहाय बेबायदि साननानैहाय आङो बेखौहाय रावनोबो खिन्थानो हायाखै आरोना न'आवबो खिन्थानो हायाखै आङो बे खोथाखौहाय आं मोनथिया जाय खोथाखौ बियो बुंनानै आंखौ जेनेबा न'आव दोनफैदों बे खोथाखौ बे न'नि मानसिफोरा खिन्थादोंना खिन्थायाखै आं बेखौ सन्देह दं आरोना ओमफ्रायहाय दाख्लैसो जेब्लानाखि बे माबाया कर्टनि नटिस सफैबाय होमबा बे समावसो आङो खिन्थानो हाबाय आरोना बेबायदि बुंदोंमोन होननानैहाय बेबायदि बुंनानैसो आंखौ दोनफैदोंमोन होननानैहाय खिन्थु आङो माने मोनसे समाव मिलायफिननोबो हागौ साननानैहाय बे खोथाखौ रावनोबो खिन्थानो हायाखै खिन्थानाय जायाखै आं रावनोबो खिन्थानो हायाखैमोन दा बे खोथाखौ आङो माने बुंथ'नो हाया आरोना दानो नोंथांमोननि सेरावबो मा खोथा होननानै मा खोथा बुंदोंमोन ओमफ्रायहाय जायखिजाया उनाव मोनथिलांगोन दाबो माखासे बाथ्राफोरखौ आंहा माने रेस्ट्रिकसन दङ बेखौ बुंथ'नो हाया ओमफ्राय जायखिजाया बेखौ मिथिनो लुबैदोंमोन ना नोंथांमोनाहाय जे आङो खारबोनानै फैदोंमोन ना आंखौ होखारहरनायमोन बेबायदि आंथ' खारनानै फैयाखै ओमफ्राय बे दोननानै थांदों आरोना ओमफ्राय दोननानै थांखांनायनि उनावहाय बिदिनो एखमबा एखमबा फन रायलायोमोन फन हरोमोन ओमफ्राय फन रायलायनायाव आङो बिदिनो मालाबा मालाबा बुङोमोन आरोना जे एखमबा रागा जोंनानैबो बुंनाय जानोसै मा जामारगोन जोंनि फिउचारा मानो जेबो रायलायाखै मायाखै बेफोरबायदि होननानै एसे रागा जोंनायबो जायोमोन आरोना सम समावहाय ओमफ्राय बियो माने
रागा जोंबाथाय बे माबायो आरोना जेनेबा ओरैबायदिसो मेनिपुलेट खालामो जे गावदि मा एक्सन खालामदों बेखौ नाया आरोना जे आं मा रिएक्सन होदों बेखौसो बियो गाज्रि नुयोमोन आरोना जे मानो बेबायदि रागा जोंबाय थायो मानो बेबायदि सोंलाबाय थायो र' उनाव जागोन बेफोरबायदि आरोना ओमफ्रायहाय दा बेनि उनावथ' बिदिनो एखमबा बिदिनो रायलायनाय जाबाय ओमफ्राय बिदिनो सोंबा बियो बिदि बुङो नालाय आङो फाराग मोनबानिबो सोंलामोन आरोना जेनेबा बेबि जानाय समावहाय बे थांदों हस्पिटालाव थांदों थांनायाहाय आं खिन्थाहरखादों नालाय बेबायदि टाइम लाबाय होननानैहाय टाइमखौहाय बेबायदियाव लाबाय होननानै खिन्थाहरदों नालाय बे थांदों आरोना थांनायाहाय ओमफ्राय थांनाय समाव माने हस्पिटालाव थांदोंबाबो बियो आंजों जेबो रायलायाखै मोजां गाज्रि माने सोंफेराखैबो माने माबायदि मोनदों माबायदि मा होनो माबायदि मोनदों माबायदि थादों बेफोर जेबो रायलायहराखै आरोना ओमफ्राय बेबायदिनो जेब्लानाखि माबायावहाय सिजार जाखांनायनि उनावहाय थारमाने सानसे 24 आवार्सथ' बेदावनो थाबाय थादों बेदावनो थाबाय थाखानांगौ ओमफ्रायहाय बेनि उनावहाय थाबायनो होयो नालाय एसे नङा होमबा बेयावहाय जेनेबा मानसि नांगौ जायोना बेफोरावबो मालाय बयबो मालाय हासबेन्ड वाइफसो हासबेन्डआसो माबानानै लानानै जेनेबा थाबायहोयोना थ' आंना बे समाव गैया आरोना ओमफ्राय बेयाव मालायखौ नुयोबा बिराद बोरैबा मोनोमोन आरोना आंना जेनेबा बेबायदि खाथियावबो फैयोरा थाफैयाबो बेबायदि थाबायनांगौ ना मानांगौ बेबायदिबो सोङा माने बेबायदि साननानैहाय दुखु मोनोमोन आरोना ओमफ्राय बिदिनो आङो जेनेबा न'नि मानसिफोरजोंहाय माबानानैहाय बिदिनो थाबायनाय जायोमोन आरोना ओमफ्राय जायखिजाया आं बेखौ लानानै दुखु मोनोमोन आरोना गोसोआवहाय बिरादनो बे समावहायबो ओमफ्राय हस्पिटालावनो दुखु मोनोमोन आरोना ओमफ्राय फिसालाखौबो बामा नङा बामोमोन बामफैयोमोन बेयो फैनानैहाय ओमफ्राय फिसालाखौ लायोमोन आरोना ओमफ्राय आंजोंसो जेबो रायलायामोन उनावथ' जेबो बेबायदि खबर गैया आरोना जेन'बा थांनांगौ मानांगौ बेफोरबायदि जेबो खबर गैया जायखिजाया बेफोरो उनाव रायलायजागोन आरोना दा नोंथांमोननि जे सोंनाय बे सोंनायखौल' आङो खिन्थानाय जाबाय जे बेबिया आं जेब्ला थाफैयो न'आव थाफैदों होमबा 4 मान्थसल'मोन उदैयावहाय ओमफ्रायहाय हाबानि 6 मान्थस उनावनो आङो माने न'आव थाफैनाय जाबाय आरोना न'आव आंखौ बिदि दोनफैनाय जाबाय आरो होमबा नोंथांमोना बेखिनिखौनो मिथिनो लुबैदोंमोन नङा होमबा जे मारै थाहैखो होननानै गोबाङानो मिथिनो लुबैयो बे खोथाखौहाय जोङो लोगो मोननाय मानसिफ्रा मारै जाखो मारै थाहैखो बे खोथाखौ सोङो आरोना आं बेखायनो सानदों माने साफा सानैयाल' सोंदों ओमफ्राय मिथिनो लुबैनायाथ' बे खोथाखौ बयबो बांसिनानो मिथिनो लुबैखायोदां मारै थाहैनाय जाखो बेथ' मोनसे कुइसन जाखायोना जेनेबा मारै थाहैजेननाय जाखो मारै माबाखो बेफोरबायदि जायोना दा बेखिनियानो आरोना लोगोफोर ओमफ्राय माखासे आरोबाव फोरमायजोबनांगौबा ओरैबायदि पार्ट 1 पार्ट 2 जोबफैनांगोन बेसेबांबा गोलाव हाबानि सिगां हाबानि उननि बेबि जानायनि सिगां बेबि जानायनि उननि ओरैबायदि माने बाथ्रा दं आरोना बेफोरावहाय थ' बेनोसै लोगोफोर आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो साननाया दा बेखिनिखौनो आङो माने नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय गाज्रि मोननो नाङा खायफाया गाज्रि मोननो हागौ गावनि पार्सनेल खोथा खिन्थाबाय थायो होननानै दा सोंनायखाय आङो खिन्थानाय जादों आरोना बेखौ आं हारसिं लाबाखै माने सोंनायखायसो आं खिन्थादों बेखिनियानोसै लोगोफोर होमबा दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं